खुलुमबाय गिबियाव नायग्रो नोंथांमोनखौ गासैखौबो चेनेलाव बरना लाग्रोनाय जाबाय नोंथांमोननि थाखाय दिनै मोनसे गोनांथार भिडिअ लाबोनाय जादों नोंथांमोना सेल्फ हेल्प ग्रुपनि 10,000 फैसाखौ एप्रिलनि 1 थारिखआवथ' मोननो थांगासिनो दं नालाय दा बिनिखायनो जोंहा दायो लिस्टआबो ओंखारना फैखाबाय आरो नोंथांमोननि जायगायाव सोर सोर नोंथांमोना सेल्फ हेल्प ग्रुपनि 10,000 फैसाखौ एप्रिलनि 1 थारिखआव मोननो थांगासिनो दङ बिनि जोंहा दायो लिस्ट ओंखारना फैबाय दै आरो बिनि अनगायैबो जोंहा एप्रिलनि 1 थारिखआवथ' फैसाखौ सोखासिगोन बेथ' 100% जाखाबाय जोंहा बेनि नटिफिकेसनाबो फैखाबाय नालाय दा बिनिखायनो एप्रिलनि 1 थारिखआव नोंथांना 10,000 फैसाखौ मोनगोन ना मोनाखै बेखौ नोंथांमोना चेक खालामनो गोबाङानो रोंनाय नङालाय मानो होनोबा नोंथांमोननियावथ' एसएमएसआथ' फैजोबनाय नङा नालाय गासिबनियावबो नोंनि बे बेंक एकाउन्टआव फैसाया हाबगोन ना हाबाखै बेखौ नोंथांमोना गोबां मानसियानो नायनानै लानो रोंनाय नङा दा बिनिखायनो आं नोंथांमोननिसिम बे भिडिअनि गेजेरजों बेखौबो खोन्थाहरखागोन जाहाथे नोंथांमोना एप्रिलनि 1 थारिखआव जेब्ला चिफ मिनिस्टार बिथाङा बे 10,000 फैसाखौ सोना हरो अब्ला नोंथांमोना लोगो लोगो गावबागावनि मबाइलजों नोंथांमोना चेक खालामना नायनो हायो नोङो बे 10,000 फैसाखौ मोनगोन ना मोनाखै आं बेखौबो बे भिडिअनि गेजेरजों खोन्थाहरनो सानदों दा बिनिखायनो नोंथांमोना बे भिडिअखौ गासिबो जोबजासिम नायना लाखाबानो जाबाय नोंथांमोननि थाखाय बे भिडिअ जोबोर मोनसे गोनांथार भिडिअ दै दानिया आं नोंथांमोननिसिम गिबियावनो गासिबनिसिमबो गुरै खावलायहरनाय थाग्रोबाय नोंथांमोना जुदि सोरबाफोर चेनेलाव गोदानै फैदोंबा आरो नोंथांमोना दासिमबो नैबे डिजिटेल बड' इउटुब चेनेलखौ साबस्क्राइब खालामना लाखिबा गिबियाव नोंथांमोना गासिबो अननानै नैबे डिजिटेल बड' इउटुब चेनेलखौ साबस्क्राइब खालामना लाग्रोलायबानो जाबाय नोंथांमोना बेबादिनो गोबांथार स्किमफोरनि भिडिअखौ बे चेनेलनि गेजेरजों मोनबाय थानो हागोन दानिया आं नोंथांमोननिसिम गिबियावनोथ' लिस्टखौ खोन्थाहरग्रोनो सानग्रोखादों बेसेबां मानसिफोरनि एप्लिकेशना नोंथांमोननि ओनसोलाव एप्रुभेल मोननो हाखो आं बेखौ बे भिडिअनि गेजेरजों खोन्थाहरग्रोनो सानग्रोदों आङो नैबे स्किमनि अफिसियेल वेबसाइटआव दायो दंफैखायो बिनिफ्राय नैबे एनालिटिक्सआव आं दायो फैबाय नोंथांमोनाबो गासिबो नायनो हायो दै नोंथांमोननि ओनसोलाव सोर सोरनि एप्लिकेशना एप्रुभेल जाखो एबा खैजनसो मानसिनि एप्लिकेशना एप्रुभेल जाखो बेखौ नोंथांमोना नायनो हागोन आरो रिजेक्ट जानायनि लिस्टआ बेसेबां जाखो बेखौबो नोंथांमोना नायनो हायो नै गोबां मानसिफोरनि एप्लिकेशनानो दिनैसिमाव एप्रुभेल मोननो हाबाय नोंथांमोना नायनो हागोन नै बाक्सा डिस्ट्रिक्टनिया गासै 85,000निबो बांसिन नैबे सेल्फ हेल्प ग्रुपनि 10,000 फैसानि थाखाय एप्लिकेशना एप्रुभेल मोननो हाबाय माने बिथांमोना फैसाखौ मोननो हाखासिगोन आरो दा बिनिफ्राय बरपेटा डिस्ट्रिक्टनिखौबो नोंथांमोना नायनो हादों नुबाय जानांगौ नै 52,000निबो बांसिन मानसिफोरनि बे एप्लिकेशना एप्रुभेल मोनखाबाय आरो माने बिथांमोना फैसाखौ मोननो थांगासिनो दङ दा बिनिफ्राय नोंथांमोना चिरां डिस्ट्रिक्टनिखौबो नायनो हागोन नै गासै 43,000निबो बांसिन मानसिफोरनि एप्लिकेशना एप्रुभेल मोननो हाबाय बिथांमोना फैसा मोननो थांगासिनो दङ एप्रिलनि 1 थारिखआव जेब्ला चिफ मिनिस्टार बिथाङा सोना हरगोन गासिबो आसामावनो सोना हरोबाथ' जोबोद मोजां बाथ्रा जागोन बिनिफ्राय जुदि बबेबा जायगानिफोरखौल' गिबि सोग्रोलायोबाथ' जोबोद माने माबा जाहैगोन आरो एसे गोबाव सम जागोन गासिबो मानसिफ्रा फैसाखौ मोनजोबनो थाखाय दा जेखियानो जाया मानो फैसाखौ खेबसेनो सोगोन बायदि मोन्दों आङो बिनिफ्राय क'क्राझार डिस्ट्रिक्टनिखौ नोंथांमोना नायदोनै गासै 1 लाखनि खाथियाव मानसिफोरनि एप्लिकेशना दायो एप्रुभेल जाबाय 98,000निबो बारा दा बिनिफ्राय नोंथांमोना सनितपुर डिस्ट्रिक्टनिखौ नायदो नोंथांमोनानो जायफोर नोंथांमोना सनितपुर डिस्ट्रिक्टनि नै 1,29,000निबो बारा मानसिफोरनि बे एप्लिकेशना दिनैसिमाव एप्रुभेल मोननो हाबाय दे उदालगुरि डिस्ट्रिक्टनिखौ नोंथांमोना नायदो नै गासै 1 लाखनिबो बांसिन मानसिफोरनि बिथांमोननि डिस्ट्रिक्टनियाबो एप्लिकेशना एप्रुभेल जाबाय बिनिफ्राय कार्बि आलं वेस्ट कार्बि आलंखौबो नोंथांमोना नायदो नै गासै 30,000नि बांसिन मानसिफोरनि बे एप्लिकेशना माने एप्रुभेल मोननो हाबाय दे गोबां मानसिफोरनि एप्लिकेशना दायो एप्रुभेल जाखाबाय माने फैसायाथ' गोबां मानसिफ्रानो मोनखासिगोन नाथायबा माखासे डिस्ट्रिक्टफोर दङ जेरै नोंथांमोना नायनो हागोन नैबे जाहैबाय धुबुरी डिस्ट्रिक्टफ्रावथ' एखेबारे गोबांथार मानसिफोरनि एप्लिकेशनानो माने रिजेक्ट जादों आरो धुबुरी ओमफ्राय माखासे आरो डिस्ट्रिक्टफोर दङ बे डिस्ट्रिक्टफ्राव माने गोबां मानसिफोरनि एप्लिकेशना रिजेक्ट जादों जेरै बरपेटानिखौबो नोंथांमोना नायनो हागोन दा 1 लाखनि खाथियावनो माबाया एप्लिकेशना रिजेक्ट जादों एप्रुभेल मोननाया जोबोद खम नाथायबा रिजेक्ट जानाय लिस्टआसो गोबांथार आरो दा बेफोरखौ नोंथांमोना चेक खालामना नायफैबाय थानो हागोन नोंथांमोना LAC वाइसआवबो नायनो हायो नैबे भिउ LAC वाइस नोंथांमोना बेहाय थुनानै होदो बिनिफ्राय नोंथांनि बे MLAनि बियाबा मा बेखौ नोंथांमोना नायनानै चेक खालामनो हागोन नोंथांमोननि बियाबाव साबेसे मानसिफोरनि एप्लिकेशना एप्रुभेल मोननो हाखो बेखौ नोंथांमोना बेहाय फैनानै चेक खालामना नायनो हागोन दे आं बेखौ नोंथांमोननिसिम सिगाङावबो भिडिअ लाबोनानै खोन्थाखांबायमोन जानांगौ बड' जब निउस चेनेलाव इउटुब चेनेलाव नोंथांमोना नुबाय जानांगौ दा अब्लाबो आं नोंथांमोननिसिम बे डिजिटेल बड' इउटुब चेनेलनि गेजेरजों बेखौ खोन्थाहरनो सानबावबाय नोंथांमोना नायनो हागोन LAC वाइसआव बेयो होनाय दंजोबो आरो जेरै नोंथांमोना नैबे क'क्राझार डिस्ट्रिक्टखौ आं खोन्थाहरनोसै एग्जाम्पल महरै दे
नोंथांमोना नायदो नै बे क'क्राझार एसटी जोंहा एलएसि कनस्टिटुएन्सि दा बेवहाय गासै मानसिफोरनि एप्लिकेशना खैजना एप्रुभेल मोननो हागोन 18,309 मानसिफोरनि बे एप्लिकेशना दिनैसिमाव एप्रुभेल जाबाय दे बेहाय जोबोद खम रिजेक्ट जानायनि रेशियो जोबोद खम मात्र 2,499 मानसिफोरनि बे एप्लिकेशनल'सो रिजेक्ट जादों गोबांनियानो एप्रुभेल जादों आरो दा नोंथांमोनाबो नोंथांमोननि एलएसि मा नोंथांमोननि एलएसि बिजाबनि नामा मा बेखौ नोंथांमोना नायनानै चेक खालामना नायफैदो आरो बेहाय जेरै नोंथांमोना नायनो हागोन नै बे जाहैबाय उदालगुरिनि माजबादनि बे टंलानि दङ बेरगावनि दङ गासिबो दंजोबो आरो नोंथांमोना बेखौ गासिबो नायजोबदो तामुलपुरनिया नायदो नै गरायसर एलएससिनिबा नोंथांमोना बेखौ नायदो तामुलपुर एसटि कनस्टिटुएन्सिनिबा नोंथांमोना बेखौ नायदो आरो नोंथांमोननि एलएससियाव खैजन मानसिफोरनि एप्लिकेशना एप्रुभेल जाखो रिजेक्ट जानाया जोबोद खम जोंनि बिटिआर ओनसोलाव रिजेक्ट जानाय लिस्टआ जोबोद खम दै गोबां मानसिफ्रानो नैबे बिटिआरनिया जोंनिया गोबाङानो मोनगोन आरो दा बेथ' जाहैबाय फैसा मोनगोना फैसाखौथ' एप्रिलनि 1 थारिखआव मोनखागोन बेथ' 100% जाखाबाय दानिया फैदो फैसाखौ नोंथांमोना मोनगोना मोनाखै एप्रिलनि 1 थारिखआव जेब्ला चिफ मिनिस्टार बिथाङा सोनानै हरगोन अब्ला नोंनि बे बेंक एकाउन्टआव फैसा हाबफैगोन ना हाबफैयाखै बेखौ नोंथांमोना माबोरै गावनि मबाइलजों चेक खालामना नायनो हागोन आं बेखौ नोंथांमोननिसिम बे भिडिअनि गेजेरजों गिबियावनो खोन्थाहरग्रोनोसै माने फैसाथ' दाथ' सोथ'वाखै माने दायो आं नोंथांमोननिसिम सिगां बेखौ खोन्थाहरखानोसै आरो जाहाथे नोंथांमोना ओइदिनखालि एप्रिलनि 1 थारिखखालि गासिबो चेक खालामना नायनो हायो नोंथांमोनाथ' मिथिखागौ नोंथांमोना जेब्ला बे फर्मखौ एप्लाइ खालामदोंमोन नोंथांमोना गावबागावनि बेंक एकाउन्टखौथ' नोंथांमोना होनो नांदों नालाय दा बेनिखायनो नोंथांमोना बेहाय नोंनि बेंकआ मा एसबिआइ ना स्टेट बेंक अफ इन्डिया ना एचडिएफसि ना आसाम ग्रामिन बिकास बेंक गावलिया बेंक जायखौ जोङो बुंनाय जायो दा बेफोर बेंकनि नामखौ बेहाय लिरदो आरो नोंथांमोननि बे बेंकनि पासबुकआ बेहाय नायनानै बेंकनि नामखौ बेहाय लिरनानै होदो बिनिफ्राय एकाउन्ट नाम्बारा नोङो मा होनायमोन एप्लाइ खालामनाय समाव एकाउन्ट नाम्बार होनाया बेखौ होदो बे गोजौआव बिनिफ्राय नैबे कनफार्म एकाउन्ट नाम्बार होनाय दंबावोना बेहाय आरोबाव खेबसे गोजौआव होनाय एकाउन्ट नाम्बारखौनो बेहाय थुना होबावदो बिनिफ्राय नैबे केपसा कोड नुदोंना जेरैबायदि स्मल लेटाराव दङबा बेखौ स्मल लेटाराव नैबे वर्ड भेरिफिकेसन होनाया बेहाय थुना होनांगौ इउ दङ आइ दं एसडि एस आ केपिटेल लेटार बेबायदि दंना बेखौ नोंथांमोना जेरैबायदि हांखो लिरनाय दङ बेबायदिनो नोंथांमोना होनानै नैबेहाय सेन्ड अटिपि अन रेजिस्टार मबाइल नाम्बार दा बे सेन्ड अटिपि अन रेजिस्टार मबाइल नाम्बाराव थुना होनाय लोगो लोगो नोंनि बे माबाजों बेंक एकाउन्टजों लिंक थानाय मबाइल नाम्बाराव मोनसे अटिपि थांगोन दे बे अटिपिखौ साबमिट खालामबानो नोङो मिथिनो हागोन नोंनि बे बेंक एकाउन्टआव नैबे सेल्फ हेल्प ग्रुपनि 10,000 फैसा हाबगोन ना हाबाखै बेखौ नोंथांमोना नायनो हागोन दे मानो होनोबा गोबां मानसिफोरनियावथ' एसएमएसआ फैखानाय नङा नोंनि बे बेंकजों लिंक थानाय मबाइलाव जुदि फैयोबाथ' जोबोद मोजां नोंथाङा 10,000 फैसाखौ मोनबाय होननानै नोङो मिथिनो हागोन नाथायबा गोबाङानो बेखौ जोंनिया गोबांनियानो आसाम ग्रामिन बिकास बेंक थायोना माने गावलिया बेंकफोर थायोना बेफोरनिया माने एसएमएसआ फैनो नागिरा बेनिफ्राय एसएमएस फैनो नागिरा नोङो बेसेबां फैसा मोननो हाबाय बेबायदि एसएमएसआ फैनो नागिरा दा बेनिखायनो नोंथांमोना मा खालाम नैबे पिएफएमएसआव फैनानै चेक खालामना नायफैयो आरो नोंथाङा बे फैसाखौ मोनगोन ना मोनाखै आं बिनि लिंकखौबो नोंथांमोननो भिडिअनि डिसक्रिपसनाव होनानै दोनखादों नोंथांमोना जेब्ला एप्रिलनि 1 थारिखआव चिफ मिनिस्टार बिथाङा फैसाखौ सोना हरो अब्ला नोंथांमोना बेहाय फैनानै गासिबो चेक खालामनानै नायफैलायदो आरो नोङो सेल्फ हेल्प ग्रुपनि 10,000 फैसाखौ मोनगोन ना मोनाखै आं नोंथांमोननिसिम ओइदिनखालिबो भिडिअ लाबोबावगोन नोंथांमोना नैबे सेल्फ हेल्प ग्रुपनि फैसाखौ मोनगोन ना मोनाखै बेखौ बोरै चेक खालामनांगौ आं बेखौबो नोंथांमोननिसिम लाइभ खालामना खोन्थाहरगोन जाहाथे नोंथांमोना गासिबो नायनो हायो मोजाङै नोङो फैसाखौ मोननो हागोन ना हायाखै दायो नोंथांमोना गासिबो मोजाङै बुजिनानै मोनबाय जानांगौ दा बेखिनियावनो नोंथांमोना दायो माबाफोर सोंनांगौ दङबा माखौबाफोर नोंथांमोना बुजियाखैबा सेल्फ हेल्प ग्रुपनि बे 10,000 फैसानि बागैनो नोंथांमोना भिडिअनि कमेन्ट बक्सआव गासिबो कमेन्ट खालामबानो जाबाय आरो बिनिफ्राय नोंथांमोना बे भिडिअखौ गासिबनोबो शेयार खालामना हो लाइक खालामबानो जाबाय आरो चेनेलखौ साबस्क्राइब खालामना ला नोंथांमोना नैबे डिजिटेल बड' इउटुब चेनेलखौ दा बेखिनियानोमोन गोजोन्थों